खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ हारिमुआव सानै बर' लाइमोनफोरनि देरहासारनाय। सानै बर'नि फिसाया नेशनेल स्कलारशिप एवार्डनि थाखाय सायख'जानाया जोंनि बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव। भारत सरकारनि सेन्टार फर कालचारेल रिसोर्सेस एन्ड ट्रेनिंनि मोनसे नेशनेल स्कलारशिप एवार्डनि थाखाय सानै बर' लाइमोनफोरा सायख'जादों। सायख'जानाय सानै बर' लाइमोनफोरनि मुं बिटिआरनि करनजित ब्रह्म आरो सोनाब बेंगलनि भाग्यदीप ठाकुर। करनजित ब्रह्मआ फक डान्सारनि थाखाय सायख'जादों आरो भाग्यदीप ठाकुरआ फ्लुटिस्ट एबा सिफुंनि थाखाय सायख'जादों। एबसुनि दैदेनगिरिखौ सिनाय मोनै दुथांफोरा एक्सिडेन्ट खालामलांदों। धेमाजि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि उदां बि बड'सा आरो जिल्लानि मावख' नेहाथारि अजयवारी सानैजों जनाय नेपालि बस्तिनिफ्राय हरनि 8 रिंगासो समाव न'सिम थांबाय थानाय समावनो मुरगं सेलेक्ट फरायसालियाव दान्दिसे सासे मानसिजों सावरायबाय थानाय समावनो हरखाब जनाय गोजोनपुरथिंजायनिफ्राय फैनाय सिनाय मोनै दुथांनि एल्ट' गारिया हरखाबै मोखाङाव सौनानै होफैयो। सौनानै होनायाव धेमाजि जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि उदां बि बड'साया बांसिनै गाज्रि जखम जायो। उदां बि बड'साखौ लोगो लोगो जनाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोनब्लाबो बिथांनि गोब्राब जखम जानायखौ मोजां फाहामथाय होनो थाखाय अरुणाचल प्रदेशनि पासिघाटआव लांनाय जादोंमोन। नाथाय जखम जानायखौ नुनानै पासिघाटआव हाया होननानै डिब्रुगड़ आसाम मेडिकेल कलेजसिम दैथायहरनाय जायो। दुथां एल्ट' गारि सालायगिरिया सौनाय लोगो लोगो जखम जानाय सुबुंखौ बोखांनो नागारै गारनानै खारो। थागिबि सुबुंफोरा सौग्रा गारिखौ लाखिनो नाजाब्लाबो लाखिनो हायाखै। उदालगुरिनि सनाय एनएलएपि डिजिनेटेड केम्पआव नैथि मुंख्लं सान फालिदों। बर' हारिनि थामोन्थानि थाखाय दावहाथिलियाव हाथियार लाना सोमावसारनाय समाव एनएलएपिनिफ्राय मुंख्लं जादोंमोन एन जोंखोला। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय एनएलएपि डिजिनेटेड केम्पआव नैथि मुंख्लं सान फालिदों। गिबि मुंख्लं एन जोंखोल बिथाङा दिनैनि सानावनो आसाम पुलिसनि गुलिजों जिउ खोमानो गोनां जादोंमोन। दिनैनि हाबाफारियाव गिबि हाबाफारि बादियै एनएलएपिनि फिरफिलाखौ बिरहोयो एनएलएपिनि गाहाय नेहाथारि एन फानजारि बिथाङा। मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजिनो मुंख्लं एन जोंखोलनि बिफा दाउद नार्जारिया। बे हाबाफारिनि गेजेरजों एनएलएपिनि गाहाय नेहाथारि एन फानजारि बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायोदि डिआर नाब्लाखौ जेब्लासिम जेलनिफ्राय उदां खालामा अब्लासिम एनएलएपि हानजाया दाबि आरो इसुफोरनि सायाव रावजोंबो सावराया होनना गोख्रों बुंथियो। बर'नि फिसा केनि बसुमतारीखौ बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर शाहरुख खानजों लोगोसे जवान मुंनि मोनसे बलिउड सावथुनाव नुनो मोनसिगोन। बियो बर' हारिनि थाखाय मोनसे देरगाथाव एबा गोजोनथाव खौरां। लकेल कम्फु 1-2 मुंनि मोनसे असमिया फेस्ला सावथुन आरो सासपेन्डेड इन्सपेक्टर बर' सावथुननि गेजेरजों जर'खायै सिनायथि जानो हानाय आसामनि मुंदांखा फावखुंगुर एबा बिथोनगिरि केनि बसुमतारीया बलिउड सावथुन मुलुगाव जायगा मोन्दों। इडली कुमारनि बिथोन होनाय जवान हिन्दी सावथुनाव शाहरुख खान, नयनतारा, दीपिका पादुकण मोनबायदि सुपारस्टार फावखुंगुर-फावखुंग्रिफोरजों बर'नि फिसा केनि बसुमतारीया खाबु मोननाया बर' हारिनि थाखाय देरगाथाव। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।